जे बड'लेण्डआव बर'जों लोगोसे जेसेबां हारि माहारि दं बिसोरनि राव थुनलाइ बिसोरनि हारिमु आसार खान्थि बे गासिबो रैखाथि मोननांगौ आरो बेफोर जौगाजोबनांगौ आरो बिनि थाखाय सेन्ट्रेल आरो स्टेट गभर्नमेन्टखौबो बिटिसिनि सरकारा जेब्लायबो माने नारसिननानै बिसोरनि थाखाय खामानि मावहोगोन बेवहायथ' बयबो बिनि थागिरिफ्रानो मोनथाय दं बिसोर बयबो थांनानै थानाय बेखौ बिजेपि जोंनि गिबि मन्थ्रिल' नङा जोंनि दानि आथिखालनि सरकार मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननाय बेनो दिनैहाय सरकारि भाबै थांखि लादों जे दिनै भिजन डकुमेन्ट्सनि बाथ्राखौ नोंथांमोना हयथ' मोनथिगौ रायजो राजायाबो मोनथिगौ नै 14टा जाथिखौ जेराव बिथाङा माने बे बड'लेण्डआव बिसोरबो थागिबि हिसाबै बर' बायदिनो बयबो जाहाथे मोजाङै बेवहाय थांनानै थानो हायो बिनि थाखाय राहा लामा लादों माने इउपिपिएल सरकारा गतिके बे लाबाय नालाय दा गासै सरकारानोथ' हारि माहारिनि खोथाखौ नोजोराव फैबायना आरो नोजोराव फैबाय नालाय दिनै गासै राजखान्थि हान्जायानो बे लाइनजों खोथाखौ बयबो बुंबाय जे बिथांमोननि थांखियाबो जे गासै बेवहाय रायजो जानाय हारि माहारिनि थाखाय बयनिबो थाखाय खामानि मावनाय गतिके मानसिफ्रा गोरोन्थि बुजिलायबाय थायो जे बिजेपिआ बायह्रानि नङा बिजेपिआ बिटिसिनि मानसिफ्रानो बिजेपि हिसाबै इलेक्शन गेलेगोन आरो देरहायोब्ला बिसोरनो बेवहाय बिबान लागोन आरो बिनिखायनो दिनै बिथांमोनहा बिटिसि सरकाराव थांखि लाबाय जे बर'नि अनगाबो गासै हारि माहारिनि थाखाय बिसोरनि गासिबखौबो इयुनसिम माने बिसोरनि हारिनि राव हारिमु आखुथाय बिसोरनि बायदिसिना नियम बिसोरनि सोलिनाय बायदिसिना आगजुफोर बेफोरखौबो मिउजियाम खालामनो थाखाय दिनै प्रमद बर' बिथाङा प्रत्येकटा जातिनो मिउजियाम बानायनो थाखाय दिनै फान्ड होजोबदों दिनै खौसेथिनि बेलायावबो बुंदों जे हिमन्त बिश्व शर्मा मानव गेदेर बिथाङा जे मोननैबो हानजाया खौसे जायोब्ला बड'लेण्ड ओनसोलनि सार्थनि थाखाय बर'फोरनि सार्थनि थाखाय बेवहाय जों मोजां मोनगोन होननानै बिथाङा बुंदों आरो दिनैनि बर'फोर जि मोनदों बे बिजेपिआसो गासिबो दायथ' लानानै खालामबोजोबनाय दिनै 2003 मायथाइयाव बिएलटिनि सुक्तिखौ सोर खालामदों जोंनि बाजपेयी मानव गेदेर बिथां आरो जोंनि माने बे समनि एल के आडवाणी जितु डिपुटि प्राइम मिनिस्टार बिथांनि माने अननायावसो बे समाव 6थि शेड्युलाव बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिला जादों 2020 मायथाइयावबो जोंनि मानव गेदेर नरेन्द्र मदि अमित शाह बिथां आरो जों दानि हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोननि माने अननायाव नाजानायावनो बे बर'नि गोरोबथाया जादों नङाबा बर'फ्रा दाबो आन्दलन खालामबाय थागौमोन दिनै गोजोनाबो बेजों फैदों जोंनि एनडिएफबि बिदा फंबायफोरखौ माने हांख्राय हरनानै जि नांगौ जे जों नोंसोर गोसो गोजोनो होननानै बे सुक्तियाव गासिबखौबो खोथा होनानै बिसोरखौ लाबोनाय जादों माने माबायाव मुल खुथि जायखौ मेन स्ट्रिमाव गुबै माने लामायाव लाबोनाय जादों आरो बिनि गेजेरजों दिनै गोजोन सान्थि दिनै बड'लेण्ड ओनसोलाव फैदों सारा आसामावनो फैदों जेखौ जोंनि इउपिपिएल सरकारा बुंगासिनो दं दुलाराय बर' फरायसा आफादा बुंगासिनो दं